लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसे बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो गासैबो मोजाङै दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरोना जों दायो आब'जों आंजों फोथाराव फैदों आरोना बेसर एसे लांफैदों सिफ्लेना जानो होननानै फोथारा जि मोजां दं जि गुसु गुसु बार बारदों जि मोजां दं जि मोजां जाना दं नै बिबारा आयै गासिबो गुफुरल' नै बरिया जाना दं आब'आ नै फोथारा जि साफा जाना दंना लोगोफोर मा होनोमोनलाय रिल्स लानो आरो मोसानाय कभार भिडिअ लानो जि बिराद मोजां जादों आरोना लोगोफोर नै बिबारा मोजांथार ना समायनाथार मोजां जाना दं आयै बिबार लालायबाय आं नै रिल्स लानो नागिरदोंमोन आं ओमफ्राय पार्सेलसो सौफैना होबाय गोजांदोंलै ओंखायनो फालि जोमदों नै बिराद बार गुसु बारदों हराव एसे अखा हाज्रांदोंमोन ना बेनिखायनो बिराद गुसु जादों समायना रमायना गाबजों बुंफबनानै दंथारोहाय नै फोथारा मालाय आयै बरिया जाना दं बरिया जाना दं नै जानानै दं नै पार्सेलबो मोनफैखांलायबाय लायबाय जों ओइ नै माबाया इयावनो आरो फिस्लामा खाथि नालाय ओमफ्राय लायना फैखाबाय आरो डाइरेक्ट नै पार्सेल जाखांनायनि सुलायनोसै नै लोगोफोर